मावबाय जों रबिरा मुजिर मुर्दाबाद रागाव दे खेब आंखौबो खोथा गैया खेब जाय मानसि रबिरा मुजिर मुर्दाबाद मुर्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद मुर्दाबाद बे मानसिखौ जों मोनैनिलाय जिखाजोंनो होबाय नांगौ गिदिरखौ मोनाबा माथो जोंलाय रबिरा मुजिर मुर्दाबाद वेस्ट मालिगाव प्राइमारिनि जों रबिरा मुजिरखौ जोंनो नाङा लकेसन फैसा हरदों ना थाखा हरदों जोंनो मा नांगौ रबिरा मुजिर खिबथाखौ जोंनो नाङा सावना हो सालाखौ लागाव सावजोब सावना होजोब 13 थांनायनि मानसिफ्रा औ गुबुन सापटारफ्रा दाथासै गोदान लाबोनायबो दंमोन ना सासरां दंजोबो लागाजोब नाङा बे सारा बै माबाया बेखौबो लागाव रबिरा मुजिर मुर्दाबाद लागाव प्लेयर चेयर टेबल डाइनिं रबिरा मुजिर मुर्दाबाद रबिरा मुजिर मुर्दाबाद बिसिजोब्बाय नै बिसिजोब्बाय नै सावनोसै रबिरा मुजिर नोंखौ मुर्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद थाखा फैसा खाङै खुङै खस्थ' मस्थ' होबाय दिनैसो जोंनो लंपेन्ट गस्ला गाननोबो थाइसेबो हरफिनासै साथाय बेरा ज्राव